बोसोन बिजाब 3 बालाब 1निफ्राय 35 सिरिसिम। जोहोलावफोरनि लागै परामर्श। ओइ आंनि बिसा, आंनि फोरोंनायफोरखौ दा बावगार। आंनि फोरोंनायफोरखौ गोसोखांफ्लायदो। आंनि फोरोंनायफ्रानो नोंखौ गोबाव जोरहोगोन आरो उन्नति जाहोगोन। मानिनाय आरो बिसास खालामनायनिफ्राय गाव गावखौ गोजान दा खालामथार। नोंसोरो बेफोरखौ मालाफोर बादि गानदो आरो गोसोआव लादो। नों बेफोरखौ मावब्ला इसोर आरो मानसियाबो हामजागोन। गोसोमानिजों फोरबोखौ बिसास खालामदो। नोङो गावनि मिथिनायाव बरसा खालामनो नाङा। मोनफ्रोमबो खामानियाव फोरबोखौ गोसोखांनानै मावदो। बिनो नंथारगौ लामाखौ नोंनो दिन्थिगोन। नोङो दा मा रोंगौ बेनिख्रुइ रोंसिनगौ होननानै दा सान। फोरबोनि बोसोनखौ फालिदो आरो इनाय मावनायखौल' गारदो। नोङो बेफोरखौ मावब्ला बेनो जखमफोरखौ गाहोग्रा आरो सानाय सुनायफोरखौ सोखाग्रा मोजां मुलि जागोन। नोंसोरनि हुनिफ्राय मोननाय मोजांसिनथार आबादखौ फोरबोनो दान होनानै मान होदो। नोङो बेबादि मावब्ला नोंसोरनि बाख्रिफ्रा आबादजों बुंफबगोन आरो दोनथुमलायनो हानाय आग्लाय बिग्लाय द्राखा बिदैफोर मोनगोन। आंनि बिसा, फोरबोआ नोंनि गोरोन्थिखौ नोंनो दिन्थिब्ला नोङो गोसो होनानै खोनासंदो आरो बेखौ नोंनि साबदाननि लागैसो होननानै साननानै लादो। बिफाया गाव अनसिननाय बिसाखौ जेरै फेङो बेबादिनो फोरबोआ जायखौ अनो बेखौ फेङो। जायहा गियान दं आरो बुजिनो हानायखौ मोनो बे मानसिहानो गोजोननाय थायो। रुपानिख्रुइ बियो लाब गोनांसिन, सनानिख्रुइ दाम गोसासिन, अलंकारफोरनिख्रुइ गियाना दाम गोसासिन। नोंनो गोनांथार मुवाफोरजों बियो सुनायजाया। गियानानो नोंनि आयुखौ फोलावो आरो बेजों दोहोन सम्पथि आरो मानखौबो मोनो। गियानानो नोंनो गोजोननायखौ होयो आरो बिनो जोबनायसिम गिनाङाजासे नोंखौ दैदेनलाङो। जायफ्रा गियानि बिसोरो सान्थिखौ मोनो। गियानानो बिखौ फोथांनानै लाखियो। फोरबोआ गावनि गियानजों पृथ्वीखौ सोरजिबाय। गावनि मिथिनायजों बियो आकाशखौ फसंबाय। फोरबोआ गावनि गियानजों दैमाफोरखौ बोहैहोबाय आरो जोमैनिफ्राय अखा हाहोबाय। आंनि बिसा, गियान आरो बिजिरनो हानायखौ नोङो लाखिफ्लायदो। जेब्लायबो नोङो बेफोरखौ गावनिफ्राय गोजान दाखालाम। बेफोरनो नोंखौ गोथाङै लाखिफ्लायगोन, गोजोन होगोन आरो नोंनो सान्थि होगोन। नोङो संसाराव गिनाङाजासे खामिलांनो हागोन आरो नोङो सौग्रावथारनाय नङा। नोङो उन्दुनो थांब्लाबो गिनाय नङा, हरसेमानि मोजाङै उन्दुलांनो हागोन। दहमै संहार जानाय एबा बारहुंखा बादि फैनाय दुष्टफोरखौबो गिनांगौ गैया। फोरबोआनो नोंखौ बेंगोन, बियो नोंखौ फानआव खोख्लैथारनाय नङा। सोरखौबा मोजां खालामनांगौ दंब्ला हागौमानिखौ नोङो मावदो। मावनो हानायखौ गाबोन मावगोन होननानै नोङो गावनि पारापुरुषिखौ नेथ'होनो नाङा। गावनि पारापुरुषि दुखु मोनगोन। मोनसेबो हाबाखौ नोङो मावनो दासान। बियो नोंखौ खाथिनि मानसि होननानै फोथायो। नोंखौ सैहोयि सासेनिबो जेङा नोङो दाबुं। बाथ्राजों फुदुंग्रा मानसिफोरखौ नायनो दाबा एबा बिसोर बादि नोङो दामाव। मानोना इनाय मावग्राखौ फोरबोआ मुगैयो, नाथाय धोरोमियाखौ बियो बिसास खालामो। दुष्टनि नखरखौ फोरबोआ साव होयो, नाथाय धोरोमियानि नखरखौ बियो बोर होयो। निन्दिग्राखौ बियो निन्दियो, नाथाय गुरैफोरनो बियो दया दिन्थियो। गियानिया गाहाम मानखौ मोनगोन, नाथाय मूर्खआ मान गैयि खालामजागोन।